दिनैनि बे बुलुर बादायलायनाय अर्थात भलिबल जे बादायलायनाय बे बुलुर बा भलिबल बादायलायनायाव टटेल जोंनि बे 8था गामिनिफ्राय अर्थात बे जोंनि खाथि खाला बनगाव एरियानि बल्लामजरा बेबायदिनो बांथिजरा 8था गामिनिफ्राय गेलेनो फैनाय जोंनि गासैबो बे लाइमोनफोरा मोनसे रंजानाय मोनसे मोनदों जे बे ओनसोलाव मोनायाव मोनसे भलिबल खेला होनाय बिनि थाखाय मोनसे बिसोर आरो गोसोआव एक्सट्रा एनार्जि मोनदों आरो मानो होननानै बुङोब्ला बेबायदि खुनु दिनाव बे हाग्रा ओनसोलाव सान्थिखौ मोनाखैमोन बा बे सान्थि परिबेसखौ मोनाखै। दा दिनैनि समाव जोंनि बे गोजोन बिटिआर जे दानायाव बिथांमोननिबो माखासे बिहोमा थागोन आरो बे हाग्रा ओनसोलाव थानाय जे जोंनि प्रतिभा अर्थात गेलेनो जे गोरों जोंनि गथ'फोर दङ बेफोरखौ जोंनि रेफारिमेन बिथांमोनहा दिनै नायदों आरो बिथांमोनहा बुंदों जे बे ओनसोलावबो जोबोद माने बोलुर गेलेनायाव एक्सपार्ट गथ'फोर दङ, नाथाय जों बिथांमोनखौ चान्स होआखैमोन। दा दिनै बिथांमोना गामि गामिनिफ्राय फैनानै गेलेफैदों आरो माखासे बे बोलुर गेलेनायनि बे नियम खानुन बेखौबो बिथांमोनहा सुन्दरै दिनै बुजिनो हादों आरो आं आसा खालामदों बे बोलुर गेलेनायनि दारै जोंनि समाज आरो गावजों गाव अनलायनाय खौसेथि जे जाथि आरो धोरोमाव मोनसे भेदाभेद जे दंमोन बे भेदाभेद गासैबो समान अनलायनानै थानांगौ आरो बिदा फंबायनि बायदि जाथि जनजाथिनि गेजेराव अनलायनायखौ लाखिनो थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म। आरो आं आसा खालामदों जोंनि बे देंखो क्लाबनि बानजायनायाव आरो नार्जारि फार्मनि बे स्पन्सार खालामनायाव बे खेलाया जोबोरैनो मोजां जानानै थांनो हादों आरो बेवहायनो दिनै आलासि महरै जों मोननो हाबावदों जे जोंनि नैबे बनगाव ओनसोलाव राष्ट्रीय स्वयंसेवक संघनिनो सासे सह प्रसारक दिलीप आर्जेलजि बिथाङा फैनानै आरोबाव जोंनि गेलेगिरिफोरनि गोसोखौ आरोबाव जौगाहोदों बा उत्साह होदों। बेनिखायनो आङो खावलायदों जे जोंनि बे ओनसोलनि गासैबो लाइमोनफ्रा गेलेनानैसो जोङो देहाखौ लाखिनो हायो, जाय गेलेनानै जुदि देहाखौ लाखिनो थाखाय जोंनो बे गेलेनायखौ नांगौ आरो बे गेलेनायानो जोंनि समाजखौ गोग्गो आरो देहाखौ गोख्रों खालामनायाव सहाय खालामो। बेबायदि गेलेनाय बादायलायनाय बहाबा खुंफुंनो नोंथाङा थांखि लादों? आं आसा खालामबावदों जोंनि बे जमदुवार सराइबिल ओनसोलाव दाब दाब एरियायाव गामियारि ओनसोलाव हाबनानै आरोबाव खेलाखौ होबावनो थाखाय जोङो सेस्था खालामगोन आरो आं आसा खालामगोन बेबायदिनो लैहोर लैहोर फैनानै जोंनि समाजनि गासैबो सेंग्रा सिख्ला लाइमोन गासैबो बे खेलाखौ जाहाथे नायनायाव सहाय सहजुगिता खालामो।